खुलुमबाय। दिनै 24 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियाव गोबां खाबु मोनगोन। मेष राशिनि खाबु गोनां अनजिमाया 7। बृष राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन। बृष राशिनि खाबु गोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। फालांगियाव रां दोनथुमनायाव गोसो होगोन। मिथुन राशिनि खाबु गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि। फालांगियाव जर'खा लोगोफोरनि हेफाजाबजों रां आरजिनो हागोन। कर्कट राशिनि खाबु गोनां अनजिमाया 9। सिंह राशि। फालांगियाव रां आरजिनायनि खाबु मोनगोन। सिंह राशिनि खाबु गोनां अनजिमाया 2। कन्या राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाबु गोनां अनजिमाया 4। तुला राशि। फालांगियाव सरासनस्रा मुलाम्फा जागोन। तुला राशिनि खाबु गोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। गुबुननि सायाव फोथायनाया खहा खालामगोन। वृश्चिक राशिनि खाबु गोनां अनजिमाया 3। धनु राशि। रांखान्थियारि मुलाम्फाजों लोगोसे दाहारनिफ्राय रेहाय मोनगोन। धनु राशिनि खाबु गोनां अनजिमाया 7। मकर राशि। फालांगियाव बिदा-फंबाय आरो बाहागिफोरनि थाखाय मुलाम्फा जागोन। मकर राशिनि खाबु गोनां अनजिमाया 1। कुम्भ राशि। फालांगिया मोजाङै सोलिगोन नाथाय रां थिसननायनि बेलायाव सांग्रां जा। कुम्भ राशिनि खाबु गोनां अनजिमाया 5। मीन राशि। खामानियाव मुलाम्फा आरो जौगाथाय मोनगोन। मीन राशिनि खाबु गोनां अनजिमाया 4। दिनै राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।